खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ दिनै बड'लेण्ड एफसि आरो FC1 नि गेजेराव 130 दुरान्ड कापनि बादायलायनाय जागोन। नैथि खेबनि थाखाय बड'लेण्ड एफसिआ 130 दुरान्ड कापआव दिनै गेलेगोन, जेराव दिनै गुवाहाटीनि इन्दिरा गान्धी एथलेटिक स्टेडियामाव फिन आरोबाव बादायलायगोन FC1 नि हेंथायै। दिनैनि जानो गोनां मेचआव बबे मोनसे टीमा देरहासार जागोन नोंथांमोना गिबियावनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। बयनिबो सुबिदानि थाखाय दिनै फ्रि एन्ट्रि होनाय जादों, बेनिखायनो जायफोर बिथांमोना गुवाहाटीयाव थांनानै 130 दुरान्ड कापखौ नायनो गोसो गुदुं जादों बिथांमोना थांनानै नायहैनो हागोन। दिनै गुवाहाटीनि सुरुसजाय स्टेडियाम एबा इन्दिरा गान्धी एथलेटिक स्टेडियामाव मोनाबिलिनि 4 रिंगानिफ्राय जागायगोन, जेराव बड'लेण्ड एफसि आरो FC1 नि गेजेराव जागोन। खर'सा आसाम एबा आपार आसामनि दैबानायाव खहा जाजानायफोरनो अनसुंथाइ मुवा राननानै होनायनि थांखियै BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि फारसेनिफ्राय बिथांनि दैदेननायाव मोनसे हानजाया मैया मोनायाव शिबसागर फारसे दावबायलांदों आरो BTCनि फारसेनिफ्राय BJP आरो BPFनि बानजायनायाव 10,000 बेडशीट, 10,000 मुस्रि, 10,000 पेनेलनि बथल, 10,000 ब्लिचिं पाउडारनि पेकेट राननानै होदों। बे बाथ्राखौ फोसावदों BTC सोरखारनिफ्राय। भुटान हादोरा कुरिसु बान्दोखौ हगारनायनि जाउनाव आफां आसामाव दैबाना जानायनि इसारा मोननाय जादों। दैमा आरो बिनि खाथि खालायाव ना हमनाय, दुगैनाय, नाव जावनाय आरो जायखिजाया खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानो बिथोन होदों बङाइगाव जिल्ला खुंथाया। मख'जाथावदि उदालगुरि जिल्लानि गंसे दैमा जायनि मुङा सुक्लाय दैमाया बादलापारा साहा बागान, टेंकी बस्ती, तालुं जाहार ओनसोलनि रायजो राजाफोरनि जिंगानि मोदै नुनो मोन्दों। दैज्लां बोथोराव बादलापारा, टेंकी बस्ती, तालुं जाहार ओनसोलनि रायजो राजा फरायसाफोरा सुक्लाय दैमाखौ गिथावनानै बारनो गोनां जायो। गंगार हाजोनिफ्राय गोबारै बोहैबोनाय सुक्लाय दैमानि सायाव गंसे दालांनि आंखालाव गिथावनायै सौसिनो गोनां जादों रायजो राजा आरो फरायसाफोरा। गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो दालां गोनांथिनि सायाव दाबि दैखांबोदों सोरखारनि खाथियाव रायजो राजाफोरा। सोरखारा खोमासुवा, खोनासङाखै सुबुं थान्दैफोरा। बेबायदिनो उदालगुरियाव फिन आरोबाव दैबानानि इसारा मोननाय जादों, जेराव भुटान हादरा दैमानि दैखौ हगारनायनि जाउनाव गोबां थाद'नाय गैयै दैबाना जागोननि इसारा मोनदों। रायजो सभानि MP एबा रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' आरो लक सभानि सोद्रोमा जयन्त बसुमतारिया मिरु नखर मन्त्रि बिफाननि हादोरसा मन्त्रि नित्यानन्द रायखौ लोगो हमहैदों। मोनसे लोगो हमनायनि जथुम्माया Btr गोरोबथाखौ मावफुंनाय 125 संबिजिरारि सोदांनाय बिल, मोनथाम हानजायारि सावरायनाय आरो ओनसोलजों सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन गोनां आयदाफोरनि सायाव सावरायनाय जायो। फावखुंग्रि रश्मिका मान्दानाया गावनि फैबाय थानाय सावथुन माइसानि शुटिंनि समाव हिपआव दुखु मोननायनि सोमोन्दै फोरमायदों। बिथांजोआ देहायारि फोरमायथि फोरमायदों, जेराव फोरमायदि मोनसे मोसानाय नुथायनि सावथुन सेबखांनाय समाव जोखोम जादोंमोन आरो बिथाङा दासान्दि मोजां जानो थाखाय सम लानो गोनां जादों। इन्स्टाग्रामाव रश्मिकाया बुङो दि गिबियाव मिजिंथिदोंमोन दि दुखु मोननाया साननो गोनां जाया, नाथाय माखासे समनि थाखाय ससियेल मिडियानिफ्राय गोजानाव थानायनि उनाव गावनि अनसायगिरिफोरखौ आपडेट खालामनो थिरांथा लायो। बियो बेखौबो फोरमायोदि बियो मोनसे फारियै थामथि दुखु मोननाय आरो सिमान जायोदि बियो गावनि सोलेरनि आखुखौ सोलायनो गोनां जादों। आं थारैनो आंनि सोलेरखौ मानसिनि सोलेर बायदि नायनो सोलोंनांगोन आरो माबा मोनसे मेसिन नङा होनना बुङो बिथाङा। धेमाजि जिल्लानि मारिदल कलेजनि फरायसा नन्दिता सयकियाखौ सोमोनांथाव बुथारनाय जाथायखौ लानानै बुथारगिरि रिन्टु शर्माखौ गोजौ बिजिरसालिया जिउ जोबजासिम साजा फोसावदों। रिन्टु शर्माखौ फासिनि साजा होनायनि सोलायै जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जादों। गाहाय बिजिरगिरि आशुतोष कुमार आरो बिजिरगिरि अरुणदेव चौधुरीनि मोननै बिजिरगिरिनि बेन्चआ बे बिजिरनायखौ होयो। बुथारगिरि रिन्टु शर्माखौ ट्रायल कर्टआ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। मख'जाथावदि थांनाय 21 आगस्ट 2021आव मारिदल कलेजनि फरायसा नन्दिता सयकियाखौ खास्रि बिस्रियै बुथारदोंमोन।
बेनि उनाव रिन्टु शर्माखौ बुथारनाय केसाव धेमाजिनि गाहाय जुडिसियेल मेजिस्ट्रेटनि बिजिरसालिया फासिनि साजा फोसावदोंमोन। रिन्टु शर्माया फासिनि साजाखौ जुजिनानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव आर'जलाइ होदोंमोन। बे आर'जलाइनि सायाव बिथा खालामनानै गोजौ बिजिरसालिया बिथांखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। क'क्राझार जिल्लानि बिसमुरि ब्रह्मपारा गामियाव गं 10 बिसना गोनां साब सेन्टार लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। एमएलए शिउली महिलारी आरो इएम देरहासात बसुमतारिया 2 कौटि रांजों लुफुंजानो गोनां साब सेन्टार अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो। 10 नं देबोरगाव ब्लक बिपिएफनि आफादगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि थागिबि रायजो राजा आरो एमएलए शिउली महिलारी। रायजोआव फिन आरोबाव एभिक्शन। जौसिन बिजिरसालिनि बिथोन बादियै खोला चालमारा मानकाचारनि जिल्ला खुंथाया मैया हाथिंगिमारिनि बातरताल तिनियाली बाजाराव गोख्रोङै होखारनाय हाबाफारि लादों। 34 बोसोर गोलाव आयेनारि दावहानि उनाव गुबै हा बिगोमा रेजान नेसाया बे 1 बिघा हा आवग्रिनानै लाफिनदोंमोन। अजद होनाय बादिब्ला 34 बोसोरसो सिगां जाकिर हुसेन मुंनि सासे सुबुङा बे हाखौ दखल खालामनानै बेयाव गं 35 फालांगियारि फसंथान, गंसे हटेल आरो गंसे थाग्रा खुलि लुदोंमोन। बे केसआ गोबाव समनिफ्रायनो बिजिरसालियाव सोलिबोगासिनो दंमोन। जोबथारनायाव जौसिन बिजिरसालिया जिल्ला खुंथायखौ बे हाखौ गावनि थार बिगोमानो गथायनो बिथोन होयो। बिजिरसालिनि बिथोन बादियै जिल्ला खुंथाया हप्तासे सिगां जाकिर हुसेनखौ होखारनायनि नटिस होदोंमोन। थि सम बारलांनायनि उनाव पुलिसनि गोख्रों रैखाथिनि गेजेराव बुधबारखालि फुंनि 11 रिंगासोनिफ्राय होखारनाय हाबाफारिखौ जागायनाय जादोंमोन। बे सिग्रोमनायाव 35 फालांगिरि, गंसे हटेल आरो बाजाराव थानाय गंसे थाग्रा खुलिखौ होखारनाय जायो। गासै अपारेशना जिल्ला खुंथाय आरो पुलिसनि नुजाथिनायाव गोजोनै मावफुंनाय जायो। बे होखारहरनायजों 34 गोलाव बोसोरनि उनाव गुबै हा बिगोमाफोरा गावनि न'फोरखौ खोमाना लायो। आथिखालनि बिटिसिनि एडिशनेल प्रिन्सिपाल सेक्रेटारि एसीएस प्रानजित कुमार औवारिनो आसाम सरकारा मैया कर्मश्री बान्था 2022 खौ होयो। एसीएस प्रानजित कुमार औवारि बिथाङा आसाम सरकारनि माइन्स एन्ड मिनारेल्सनि सेक्रेटारि जानानै थानाय समाव माइनिं सेक्टरनि हाबाफारियाव माखासे सोदांनाय रिफर्मस लाबोनायनि थाखाय बे बान्थाखौ होनाय जादों। मख'जाथावदि मैया लक कल्याण दिवसजों लोब्बा लाखिनानै भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलैनि 74थि रुंसारि सानाव बिथांनि आदर्शखौ मान होनानै हादोरसा सरकारनि मोनसे रोंगौथि गोनां मोजां खामानि मावनाय मावख'गिरि साख्रिआवलाफोरनो आसाम सरकारा लक सेवा बान्था आरो कर्मश्री बान्थाखौ होयो। मोनसे दुखुनांथाव खौरां, मुंदांखा फावखुंगुर प्रदीप रावतआ रुंसारि जाबाय। गजनी आरो लागान बायदि सावथुनफ्राव गावनि गोहोगोरा दिन्थिफुंनाय एबा फाव खालामनायनि थाखाय मिथिजानाय प्रदीप रावतआ मैया मंगलबारनि बेलासियाव रुंसारि जायो। बिथाङा थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो ब्लाड केन्सारजों जुजिगासिनो दंमोन। फाहामथाय लानायनि उनाव बिथांनि हालोदा मोजांमोन, नाथाय माखासे दान सिगां केन्सारआ जाफिनदोंमोन। बिथाङा थांनाय माखासे दाननिफ्रायनो देहा फाहामसालियाव थिसनजादोंमोन आरो बावैसो बिथांनि देहाया गाज्रि जाबोगासिनो दंमोन। बिथांनि फालांगि सामलायगिरिया बिथांनि थैनायखौ रैखा खालामदों। बिथांनि गोथै सह'खौ बुधबारखालि एबा दिनै जोबथा बिदाय होनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। स्पार्क इभेन्ट मेनेजमेन्टजों खोला दिल्लीयाव मोनसे गिदिर समायना महर दिन्थिफुंनायनि बादायलायनाय हाबाफारि खुंनाय जादोंमोन। बादायलायनाया मोनथाम थाखोफोराव रानजादोंमोन, जेराव सिलभार, गल्डेन आरो प्लेटिनाम। बिश्वनाथ चारियालियाव दलनि गामिनि बिपुल बसुमतारीनि बिसि इन्दु बसुमतारीया दिल्लीनि हटेल लाक्जारियाव स्पार्क इभेन्ट मेनेजमेन्टआव खुंनाय महर दिन्थिफुंनाय बादायलायनायनि सनानि थाखोआव मिस्ट्रेस इन्डिया ब्रेन्ड एम्बासाडर 2026 महरै सायख'जादों। बे बादायलायनायाव आसामजों लोगोसे गोबां रायजोनि आइजोफोराबो बाहागो लाफैदोंमोन। लोगोसे बलिउडनि फावखुंग्रि स्नेहा उल्लाल बिथाङाबो बे बादायलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। सेरेन दैमानि माथावरि बायनानै बोरिमुरि बर' गामि आरो माजग'वा गामि गोबां नखरफोरनि आबादनि खहा। थांनाय 3 आगस्ट खालारखालि धेमाजि जिल्लायाव अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय दैया हरखाबै सेरेन दैमाया लोमसावनायनि जाहोनाव मिसामारा गामि पन्चायतनि बेन्दोङाव थानाय बोरिमुरि बर' गामि आरो माजग'वा गामियाव दैबानाजों गासै
गं 120निबो बांसिन नखरनि गोबां खहा जायो। दासिमबो 85 नखरनि सुबुंफोरा सानजारि नोगोराव थानाय एसपि बर' जौसिन गेजेरारि फरायसालियाव रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों। मख'नो गोनांदि माथावरि बायनानै सेरेन दैमानि दैया बोरिमुरि माजगुवा गामियाव दै लोमनानै न' बां आबाद बारि बागानखौ खहा खालामदों। दैया दासिमबो रानदोंब्लाबो न'आव थाजानायनि अबस्थायाव गैया। फोरमायनाय बादिब्ला बोरिमुरि गामिनि सन्तला केरकाटारिनि 5 बिगा माइ आबाद फोथारा दासिमबो दै सिङावनो दं होननानै फोरमायदों। खहा जानायाव बिथाङा खाफाल हमनांदों आरो आबाद बिफान आरो आसाम सरकारनिफ्राय अनसुंथाइ नागिरदों। आबादारि सन्तला केरकाटारिया बेबायदिनो गोबां रायजो राजाफ्रा अनसुंथाइ हास्थायदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। आथिखालाव गेदेमा बिथांनि बागै गारां दिखांनाय बर'नि राजखान्थिगिरि बर'नि दैदेनगिरिफोरखौ नुनो मोनाखै। मानो होनोबा गेदेमा बिथांखौ जोंनि गेजेराव उदां लाबोनो थाखाय जों बयबो हाबा मावनांगोन। मानोना बिथां गेदेमा बायदि जोहोलावा जोंनि गेजेराव थानो नांगोन। जों बयबो मिथिगौ मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो जोबथेसालियावनो दं। CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB केडारफोरा जेलावनो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2026नि गोदान सुप्रिम कर्टनि हियारिंनि थारिखआ फोसावजायाखै। उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय बिथांनि हियारिंआ दोनथ'जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' NDBफोरनि गोख्रोङै नाजाबोबाय थानायजों बिथां गेदेमानि थांनाय बोसोरफोराव गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै। जेराव गोबां खेब हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुङै एबा उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। नाथाय बावैसो सान सिगां BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारि बिथांनि बागै एबा उदां अख्राङाव लाबोनो हायैनि थाखाय बिथाङा रोखा फिननाय होदों। बिथाङा थांनाय माखासे दान समफोराव बिथाङा बुंबोदोंमोन आं जुदि सरकाराव फैब्ला बिथां गेदेमाखौ गोहोआव फैनाय लोगो लोगो बिथांखौ दिहुनगोन एबा केसनिफ्राय उदां लाबोनानै बेखौ जेलनिफ्राय बरनगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बिथाङा दिनैनि समाव गुबुनै बुंनायखौ नुनो मोनदों। जेराव NDBनि गाहाय रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो थाखाय BTCनि आवथायाव ल' एन्ड अर्डार गैया होननानै हाग्रामा महिलारिया बुंफिनदों। जेराव रन्जन दैमारिनि जेबो तत्त्व गैया BTCआव। हाग्रामानि सोंथिनि फिननाय होनायाव बारग' NDBफोरा मा फिनजाथाय होगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।